Hello guys, good morning. This is Prakash Najari. जों मैया गथ'फोरखौ लायनो थांदोंमोन, बाट जों गथ'फोरखौ मोनबोआखै माखासे डकुमेन्ट्स खमनि थाखाय काजलगावनिफ्राय माखासे खोथा बुंहरदों जाहैदों। काजलगाव CWC अफिसनिफ्राय सोर मानसि बेबा मिथिया आं बेखौ, खिन्थु बियो माखासे बेवहाय प्रब्लेम क्रिएट खालामहरदों, माखासे फिडबेक हरदों बिथाङा। बाट बिथाङा जुदि बेफोरबायदि बुंनाय नङामोनब्ला बेबायदिया क्रिएट जानाय नङामोन। बिनि थाखायनो दिनै आरो माखासे डकुमेन्ट्स रिक्वायर खालामबावबाय, जायनि जाहोनाव जोंहा डक्टर सुराश्री पाठक मेडामाबो मिथिया बिनि सोमोन्दै। बाट बिथाङा मैयाहाय आं खोन्थाहरनायाव मा डकुमेन्ट्स नांगौ होनना बुंनायावहाय बिसोरो रायज्लायहरबाय। आंबो खोन्थानो रोङासै बिसोर मा डकुमेन्ट्स नांगौ सोंदोंमोन। गावसोर डाइरेक्टलि CWC अफिसारफोरजों रायज्लायगोन होनना बुंबाय, जायनि जाहोनाव डक्टर सुराश्री मेडामाबो रायज्लायहरबाय। ओमफ्राय दा डकुमेन्ट्सखौ मैयानो हरजोबदों। ओमफ्राय दा डक्टर सुराश्री मेडामा बिनि सोमोन्दै फिडबेक हरनायनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया। दा सोर फिडबेक हरदों दा बेखौ जों मिथिया। बाट बिराद दुखुनांथाव बाथ्रा जे बेफोरबायदि हरनाया बिराद गाज्रि। जायनि जाहोनाव बे खामानिया मैया जानांगौआ मैया जाजोबनो हायासै। इट्स अके, जेबो नङा। बेफोरबायदिया थाखायो मानसिनि गेजेराव। सोरबाफोर जोंनि खामानियावहाय सोरबा मानसिनि पलिटिकेलनि रिलेटेडबो थानो हागौ, माबा मोनसे थानोबो हागौ। जों इसोरनाव आसा खालामो थाबैनो गथ'फोरखौ मोनबोनानै डकुमेन्ट्सफोरखौ मोजाङै भेरिफाइ खालामनानै जों बेंगलरनिफ्राय आसामाव थांफिननो हायो। मानो होनब्ला जोंहा आसामाव गोबां खामानि दङ, जों बेंगलराव इसेबां गोबाव थाबाय थानो हाया। नोंथांमोनाबो जोंखौ बोर बिनानै एसे हरबानो जाबाय। गासिबो रायजो राजानिफ्राय खुलुमनाय थाबाय। दिनै जों खेबसे थांबावगोन। मैया डकुमेन्ट्सखौ हरबाय होनना बुंदों डक्टर सुराश्री मेडामा। ओमफ्राय दा जोङो दिनै खेबसे थांनानै भेरिफाइ खालामहैबावगोन, जागोन ना जायाखै, डकुमेन्ट्सआ इनाफ जागोन जायाखै, बेखौ थांनानै जोङो रायज्लायनोसै। जों गथ'फोरखौ मैया लोगो हमबोदों शेल्टार हमावहाय, रायज्लायबोबाय। गथ'फ्रा गोबां गाबदों आरो जायफोर बिमादै, जायफोर जोंजों फैफादों बिदा, बिसोरबो गाबबाय। आरो बिनि गेजेराव मानो गाबा जानो, एफा गोजानाव गथ'फ्रा आलाय सिलाय जाना दंफैयो। बिमादै बिब्दि थासेयावबो, बिदा थासेयावबो बेफोरबायदि आलाय सिलाय जानानै दंफैयो, अब्ला सोर गाबा जागोन, गाबखागोनखा। नोंनियावबो मेगनाव एसेबाबो मोदै गगोन। आंबो बिसिनि मोदैखौ नुनानै, गाबनायखौ नुनानै आंनावबो एसेबाबो नायनो हायि बायदि एकदमबारे बेलेग साइटिं कन्ट्रल। गाबनायखौ नुनानै एखेबारे मोदैनिफ्राय मेगन गहाफां जादोंमोन आरोना। आसा खालामो नोंथांमोना जोंनि खामानिनि थाखाय आरज गाबज्रिगोन। खुलुमनाय थाबाय।